सिगाङाव बयखौबो बरायबाय मुसाहारि राजेन इउटुब चेनेलाव दिनै जों न'निफ्राय धिकियाजुलिसिम थांगोन बेनि ब्लग नायलांबाय थाबानो जाबाय मारै मारै जायो मारै मारै जाया ओंखारबाय नै जों दा फुंनि 5:48 जाबाय टाइमा नायलांबाय थाबानो जाबाय मा होनो फै भिडिअखौ जागायजेनसै क'क्राझार टु धिकियाजुलि सनितपुर डिस्ट्रिक्टसिम फैदो बिदिबा भिडिअखौ जागायजेनसै मानसिफोरा गारि गाखोनो थांबाय Hai Indra. Hai. Hai. Ơi. Anh yêu thằng này thì anh yêu nó cái này đi cơ. Đi kia chứ nhiều. Đi kia chứ nhiều. Anh muốn đẹp với mình. Dari Kakuan Udalguri sudah ngedua kali ya जोंनिफ्राय डाइरेक्ट गारि मोना बे क'क्राझार कारिगाव फैबा मोनगौमोन नाथाय जोंनिफ्राय बिदि मोना बेनिखायनो गाखोबाय उदालगुरिसिम उनाव गारि गंसे सोलायबावनांसिगोन जों दा गसाइगाव मोनबाय Gossaigaon overbridge मोनबाय जों नै बेनो Gossaigaon overbridge नै जों दायो बङाइगाव ओभारब्रिज मोनलायबाय बङाइगाव ओभारब्रिज बियो नै जों दायो उदालगुरियाव बास सोलायनानै गोदान बास गाखोफिनबाय सिराजुलिसिम थांगासिनो दं बे बासआ बेनिखायनो केमेरा एंगेला एसे सोलायबाय फैयै फैयै सफैबाय नै साराय 3:00 जाफैबाय ओमफ्राय फ्रेस जाबाय एसे ड्रेस गानस्लायनानै गारि गंथाम जाबाय उदालगुरिसिम गंसे ओजोंनिफ्राय डाइरेक्ट ओमफ्राय उदालगुरिनिफ्राय सिराजुलिसिम गंसे ओमफ्राय लास्टआव न'नि गारिजों लायबाय जोंखौ सिराजुलिनिफ्राय नै दा बेनो नङा दिनैनि ब्लगआ फुंनिफ्राय जागायजेननानै दा फोजोबनोसै एसेनोसै होनबा बेनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।